Hello everyone. Life Hakurita Hamdangai borok chini ganao tongnani ba hamdangai borok no chongro mo naraknani bela ke proyojon ba chini life khoroksa right borok right person chini ganao tongnani bela ke proyojon অনেক সময় তামং जों एक्चुअली लाइफआव अनेक कतरमा गासै मिस्टेक्स खालाय बंखा जों लाइफआव हामजांनाय बर'नो जों रमि नारकमाया তাই जों माने যারা রং বরক আমতে হে বরকনি পিছনে जों অলওয়েজ ঘুরিও তা বা চিনি লাইফआव রাইট বরকनो जों सिनेमायाव ओके যার ফলে जों রং বরকनि পিছনে ঘুরিও because जों मानसोको जे ब्रंनि पिछने जों गुरी खांके ब्रंनि इम्पोर्टेंस खांके बेलु खांके जों पु अपनी परिवर्ते जों बेलु माना इम्पोर्टेंस माना हामजों माना आमते हिने जों मानसोको जों अलवेज जिनि जों जाना हामजांनाय आमते हे बर'नो जों इगनोर खालायो बा जों जखन हामजांनाय बर'नो इगनोर खालायखांके बा बर'नो फाइंड आउट खालायमियांके जों लाइफआव जिनि लाइफनि दायन जों लाइफआव अनेक लनलिनेस फिल खालायनाय साइजुं फिल खालायनाय हामजांमानि बागै जों लाइफआव स्ट्रागल्स खालायनाय हामजांमानि बागै जोंनि लाइफआव हामजांमानि कमी अंनाय बा जों लाइफआव अनेक दुखी अंनाय बिकज जों जेहेतु रं बर'नि पिछने माने जिनि जोंनो जाना हामजांनाय बर'नो जों इम्पोर्टेंस रिया वैल्यू रिया बर'नो जों फाइंड आउट खालायमिया है जेबा जार फले जों अलवेज रं बर'नि पिछने घुरियो तो रं बर'क जिनि लाइफआव तामा खालायनाय जोंनो हामजांनानै तो दुरेरको जिनि लाइफनो हामिया उल्टा हामिया खालायरिनाय जोंनो दुखी खालायरिनाय जोंनो यूज खालायनाय बा जोंनो अनेक अनहैप्पी खालायरिनाय दा but brok life কোনো দিন ফানো जों हामजां मारगलाक जों ब्रंनि थाने কোনো दिन फानो जों इम्पोर्टेंस मांगलाक ब्रं बिकज ब्रंनि बखाबिसिङो जों जिनि बागै কোনো दिन फानो से काहाम इंटेंशन करै ब्रंनि बखाबिसिङो अलवेज जेलासी अलवेज नाइस्लेमा तो लाइफआव जों जलिनानै थांखांके जों लाइफआव हेपिली माने थांनानै मोजां खांके हेपिली दंनानै मोजां खांके बा जों जुदि नायो जे जोंनि लाइफआव हामजांमानि कोनो दिन फानो कमी ता आंथ' हामजांमानि बागै जों लाइफआव स्ट्रागल्स दा खालायथं जों जुदि नायो जे जोंनि लाइफआव मेन्टेलि इमोशनली दिग दिया जों बर'खौ जाहाथे जों सापर्ट दुथं आमथे हेके नायो हंके जों लाइफआव माने खरकसा राइट बर'नो रमै नारकनानि जिनि लाइफआव जिनि गानाव तनिनानि हामजांनाय बर'नो तनिनानि जारा जोंनो केयार खालायनाय जिनि बागै गाहाम मानसंनाय आमथे हे बर'नो तनिनानि बेलाय प्रयोजन तो आमथे हे बर'क जिनि लाइफआव अनेक कम जारा जोंनो हामजांनाय बर'क अनेक कम जों बर'नो सिनिनानै नांगौ जों अनेक समाव आसोग जिनि लाइफआव तो गोबां बर'क दंगौ हाया दिबा जिनि रिलेटिव्स दंगौ जिनि फ्रेंड सार्केल दंगौ तो गोबां बर'क दंगौ हायसे तो गोबां बर'कनि बिसिंखौ बेसिरभाग बर'कनो जोंनो हामजायगिया 99% बर'कनो जोंनो हामजायगिया बाद बाकी 1% बर'कनो अनेक समय सिनिनानै जिनि बागै अनेक मुस्किल लङै थांगौ हाया दिबा तो आमते हाय बर'कनो सिनिनानै के जों अलवेज ऑब्जर्व खालायनानै नांनाय बर'कनो बाय ऑब्जर्विंग जों एक्चुअली सिनिमानाय बिनि बिहेवियर बिनि कगलाम सामानि बिनि तंमं चामुं बिनि पर्सनालिटी बुंथिहाय आमते जों ऑब्जर्व खालायनानै नांनाय अनेक समय मेबी जों बाय काहामके दंफानो बुइबाय काहामके बिहेवियर खालाया बुइनो रेस्पेक्ट रिया अकरा साकरा रंग रेस्पेक्ट रिया काहामके कक सानानै रिंगांके ननबो वाइसा ननबो माने डिसरेस्पेक्ट खालायनाय ननबो बुइहाय के न हामिया खालायनाय हायसे तो आमते हे बर'नो सिनिनानै ट्राई खालायनानै नांनाय ताय माने जारा जों हामजांनाय बर'नो जों फाइंड आउट खालायनानै नांनाय सिनिनानै नांनाय जेने गानाव तनिनानै नांनाय इंगानायदि जेनि लाइफ अनेक नायथावनाय जेनि लाइफ हामजांमानि बागै कोनो दिन फानो कमी दंलां जों लाइफआव जलिनानै हिंके हामजांनाय बर'नि सापर्ट मानानै बेलाय प्रयोजन जेनि लाइफआव इमोशनली मेन्टेलि दिग दिया जों सापर्ट मानानै बेलाय प्रयोजन तो कायसा भिडिअ नरबा डिस्कस खालायजां जे लाइफआव जों जुतनो साइजुं ए दुनियाव केबुनि बागैया बर'क जेसेबां न'ना हामजागथुं जिनि लाइफआव फायनाय ब्रक 100% हेल्प खालायनाया उननि बागै लाइफआव बर'नि थानाय आसो एक्सपेक्टेशंस दा खालायदि होनानै भिडिअ नरबा डिस्कस खालायजां हाया दिबा जों जिनि बख्रखौ दानानै नांनाय जे केबुनि बागैया जुतनो लाइफआव साइजुं
निजेनि दायित्व जों निजेनो मानानै आमते हिनायनि भिडिअ डिसकास खालायजाक तो अ कक एक्चुअली कुबैनो 100% कुबै जों केबोनि थानाय एक्सपेक्टेशंस खालायमानि जाया बर'फोर केबो निनि लाइफआव फायनाय जेसेबो न'ना हामजाक थां केबो निनि लाइफआव फायनाय न'ना 100% हेल्प खालायमाया मेबी जारा जों अनेक हामजांनाय बर'क जिनि लाइफआव फायनाय किसु टांसो हेल्प खालायगा 30% 50% किसु टांसो हेल्प खालायगा बाद बाकी जे निजेनि हेल्प जों निजेनो मा खालायनाय 100% नि बिसिंगो बर'क जुदि निनि ताम हिजांनाय 30% न'नो हेल्प खालायखांगे बाद बाकी 70% हेल्प खालायनानै दायो दंखा निजेनि जों निजेनो निजे हेल्प मा खालायनाय बागै बर'नि थानाय 100% एक्सपेक्टेशंस दा खालायदे तो एन'फोरनि लगे अबबो कुबै को जे लाइफआव चलिनानै थांखांगे बर'नि सापोर्ट बेलेग जेनि प्रयोजन मेबी बर'नि लाइफआव फायनाय 100% हेल्प खालायनाया फानाव 30% तो हेल्प खालायनाय बेले अ 30% माने जोंनो जे हेल्प खालायगा हांकेनो एक्चुअली जेनि बागै अनेक एना पङै थांगो जेनि बागै जथेस्ट नङै थांगो बाट जों जुदि रं बर'नि पिछने करि खांगे आई थिंक जों 30% हेल्प मानानि बा किसु टांसो हेल्प मानानि सापोर्ट मानानि तो दुरेर कक जों जिनि लाइफ न ब्रक ताई बसी हामिया खलायरेनाय जोंनो दुखी फोनांनाय जोंनो मेन्टली इमोशनली दिग दे आमसेके कष्ट रनाय आमसेके दुखी रनाय ताई सानानि मतया तबन बागै लाइफआव हामजांनाय बर'नो रमिना रखनानि हामजांनाय बर'नो सिनिनानि फाइन्ड आउट खालायनानि गाहाम बर'नो फाइन्ड आउट खालायनानि रमिना रखनानि जिनि गानाव तनिनानि बेलेग प्रयोजन बिकज आमते हे बर' दंखांकेसि जोंनो पुरी जिनि लाइफआव हेल्प खालायनाय फानो एटलिस्ट किसुटा अंश तो जोंनो जिनि लाइफआव फायनाय हेल्प खालायनाय हेदिबा तो आमते हे बर'नो अलवेज फाइन्ड आउट खालायनानि ट्राई खालायदि एन्ड आमते हे बर'नो सिनिनानि हिंके बाय ऑब्जर्विंग जों ऑब्जर्व खालायमानि माध्यमेनो आमते हे बर'नो जों सिनिउइ मानाय